close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. दाल'सो सेकेन्ड लकेसनाव जों थांना फैबाय बेनिखायनो मेकआपा हामा जाबाय नालाय ओमफ्राय आरो दायो रिपिट बनायबावदों बिसोर मेकआपखौ स' आर्निश बहुत माने गरम नङा आरोना एसेबां बाट नाथाय सान्दुं गैयाबाबो डान्सआ बांद्राय दोङो ना डान्सनि थाखाय जायो आरो ना डेन्स स्टेपनि नालाय बेखायनो गोलोमबाथ' मेकआपा ओंखारखायोना लिपस्टिक स' दायो खानाय बानायगासिनो मा नाम बियो पार्लारा टंलायाव दङ ना स' गाइस जायफोरा एसे हुलिया थिग खालामनो गोसो दङ फैबानो जाबाय आरोना नै जोंहा डेन्सार्सफोरा आं दायो लासैनो खिन्थिजोबगोन दे गासैखौबो मोजाङै स' नायलांबाय थाबानो जाबाय Along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. So hello guys, I'm dayo. जोंनि बे साइड डान्सेसफोरखौ खिसिगोन दे so तुम्हारा क्या हो बोलेंगे okay मा नाम My name is Deepak. दीपांकर ना दीपक ओके तुम्हारा Manan. Manan Hi, Gautam. क्या नाम गौतम Hi, Vijay. क्या नाम Vijay. विजय अच्छा ओके ओके गर्ल्स को दिखाता हूँ ना क्या नाम है तुम्हारा क्या dwimu boro तुम्हारा dwimu boro ओके so दायो मेकआपा होना जोब्बाय so ये सर मारी आंटी बी हीरोइन बीमा और ये है कौन मनोज मेकअप आर्टिस्ट की टीम ने क्या नाम है आपका जिली बोरो ये हमारा बॉस Hi. देखो खतरनाक बना दिया Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. so सर्बिया गाइस ये कास्टिंग फीमेल वाला मेरे साथ जो मतलब कास्टिंग होने वाला है तो इसका ऑलरेडी म्यूजिक वीडियो से डोंट खाई भी है ना मामा खिंटाना है दे सिमांनि राजा अन्नायनि निजरान वान नांनि बादां राजा नाव फरबा बालें आंजों फट'आ ना बालें सो गासिबो नायगोन दे ओमफ्राय आरो सापर्ट खालामगोन आरो बिनिखौबो जि दंखायोना म्यूजिक भिडिअ बेखौबो नायना होबानो जाबाय गासिबो आरो गासिबो नायखाबाय दां खोमा ना so stay tuned guys दायो जोङो We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go through
thousand, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands, and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go. Baleng baleng thabai nai nangni bijlu bijlu mini nai nangni khona nai lang bayangni harni unduna Through the wastelands, through the highways, and on we'll go. गाड़ी जाओ ना जोबाय नोंसोरनिया जोबाय